लाभ स्ट'रि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ लोगोसे थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय। बोसोरसे जाबाय बि आंखौ गारनानै थांनाया, नाथाय दाबो बिनि मिनिनाया आंनि खोमायाव रिखांफैबाय थायो। खेबफ्रोमबो आं बिनाव निमाहा बिदोंमोन, मिन्थिया आं मा गोरोन्थि मावदोंमोन। खनले खनले बुंदोंमोन आं, प्लिज प्लिज आंखौ गारनानै दाथां हारसिङै। नाथाय बियो आंनि बाथ्राखौनो खोनासङासै, खेबसेबो गिदिंना नाहरफिनासै। जिउआव बेसेबां गोसो होनानै थाबावनो मानसिफोरजों। माब्ला मोजां मोनगोन, माब्ला बियो आंखौ गारनानै थांगोन। बेसेबां आङो आंनि गोसोनि दुखुफोरखौ होबथाबाय थाबावनो। बेसेबां हारसिं हारसिं दंफांनि सायायाव जिरायनानै बेखौ नेबाय थाबावनो। उफ, मेंगुलायबाय आं। जेबो साननानै मोनला आङो बे मोजां मोननाय गोसो थोलायनायनि रावा। उफ, बे रावखौ खोनाबानो गिखांनाय मोनो आं दानिया। गोसो थोलायनो 1 मिनिटबो नाङा, नाथाय बेखौ नेनांगौआ जोबोद बोसोर बारलांगोन, अब्लाबो बेखौ गनायनो हानाय नङा। हमदांनो हाला, बुजिनानै मोनला बेफोरबादि समा माब्ला जोबलांगोन।